যতন দীপর কাহাম যারা ফেসবুক লাইভ নাই তো নাই খাজানি তাকুকতে বুকুক সং যতন পুলিয়াও হামবাইয়া ফারো তামনি মাকে মিয়া কাইসা কতরমা সাল চিন বুবাগ্রা তেপ্রা মথা তাইন পিটিজি তিमा साल जों जुतन खातं थलाजाक तेप्रा साराव जों जुतन साइमानो फियाबा आं खरकसा तेप्रा मथानि आदंगै काइसा रिक्वेस्ट खाइनामु जोङो যত বরংনো কোনো জায়গাবো বুলাই সুগলাই ওয়ালাই সুগলাই তাংলাইদি ইলেকশন থানায় ফাইনাই খরচা বরক খরচা পার্টি জিতেনাই খরচা পার্টি চেন্নাই फियाबा जे चेन्नाई पार्टी नो थांगै बुलाई माने तगलाय मान नक सबाय माने आ बेलाय जाया चिनि तिप्रा मथानि आं बेबाक मेम्बार बेबाक आदं संनो आनि काइसानो रिक्वेस्ट आनि काइसानो साख्लायमु तिप्रा मथानि ngै प्लिज आं बारबा रिक्वेस्ट खाय दङ कुनु थायो पाना वालाय सुलाय तांलायदि गाहाम करंगा तंनां लायथों तामनि माके I50 खायनाय दाखुक सं I50 खायनाय बुकुक सं वो चिन तिप्रा सानो जनजाति मोर्चा खायनाय एबा बीजेपी खायनाय बरक बचिनि तिप्रा सा दाखुक बुकुक संनो जों हामजाक मुं सेरना क्लायो हामजा मुं बायसे जों बसं मागंनाय चिन तिप्रा मथानि आइडियोलॉजी एबा चिन तिप्रा मथा नासिक मुं केबोबाय केबोनो डिवाइड एंड रूल पॉलिसी थंनानि आमतिया चिन तिप्रा मथानि जे नासिक मुं चिन तिप्रा सा no tangka hambre khanya chin abus nasik mung जों केब नासिलौया जों हामजाक मुं रुइसे जों चिन तिप्रा सारौनि बसंनि थिनां एबा चिन तिप्रा सारौनि हामख्रेनि सामुजों तां जेंना हनै जों बा जों तांनानै जों समाय तांजाक आं हायनावहाय रिक्वेस्ट खायो तिप्रा हा गोनांगै तो थायो न कुन जा भाइलेन्स तांलायदि आं बारबार रिक्वेस्ट खाय दङ कुन जागा वालाय सुलाय तांलायदि आं especially आं जेहेतु जेनाखला कन्स्टिट्युएन्सि आं जेहेतु जेनाखला कन्स्टिट्युएन्सिनि खरकसा आदं आं आनि जेनाखला कन्स्टिट्युएन्सिनि बेबाक आदं संनो कयो सिनि जेनाखला कन्स्टिट्युएन्सिओ कुनु हयसय तांलायदि ताम मान्दाय ताम खमलং कुन जाफोर कुनु तांलायदि आं बारबार रिक्वेस्ट खायो हायनावहाय आं सापिरो त्रिपुरा हा गोनांगै बेबाक जागोन आं रिक्वेस्ट खायो कुनु जागा बुलाय सुलाय तांदि शान्ति नारकदि पीस नारकदि कुनु वालाय सुलाय ना करै जों तिप्रा सा तिप्रा हा गोनांगै जत आदं संनो आं हायनावहाय रिक्वेस्ट खायफेरो चिन तिप्रा मथानि ngै चिन बुवाग्रानि ngै प्लिज भाइलेन्स तांलायदि गाहाम गोरोंके दंलायदि तानि माखा राजनीति न जों तर जायगायावै चिनि दफा हामग्रायनि कक्से जों सेमा मानसंनाय जों आसोक बसर राजनीति न बेलाय प्रायोरिटी रमा बायनो जों तिप्रा सारतिनि हायङै दङ बुलाय सुलाय लायो किन्तु आनि रिक्वेस्ट बारबार रिक्वेस्ट खाय कुन जागा बुलाय सुलाय तांलायदि काइसा पार्टी पाइनाय काइसा पार्टी चेन्नाय फियाबा चेन्नाय पार्टी न कुनु खायनाय बुलायनाय तगलायनाय आबो जीवनो जों तिप्रा म थांगै जों गसिनाय मैया जों तिप्रा म थाना आदं सं आं बारबार रिक्वेस्ट खायो प्लिज कुन जागा भाइलेन्स ला खायलायदि आर जर जागावनो गाहाम गोरोंके तंलायनां थों स्पेशली आं हायनाय सापिरो चिन जेनाखला कन्स्टिट्युएन्सि जेहेतु आं अ जेनाखला कन्स्टिट्युएन्सिनि आं खरसा दं ओमफ्राय आं स्पेशली चिनि अ जेनाखला कन्स्टिट्युएन्सिनि आदं संनो रिक्वेस्ट खायो कुनु जा भाइलेन्स ला खायलायदि कारण जतनो चिन तिप्रा सा ताकुक बुकुक I50 खायनायाव चिन ताकुक बुकुक जनजाति मोर्चा खायनायाव चिन ताकुक बुकुक आबागै आं बारबार रिक्वेस्ट खायो कुनु जागा वालाय सुलाय तांलायदि प्लिज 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 हामबाय आमसुनो जारा आन फेसबुक लाइभ नाय तंनाय बरनो बाहायनावहाय आं खा गाहाम याफारो चिनि बुबाग्रानो कप्लाय खायमा बागै मिया गोबां बुट रुइ फियाबा कप्लाय इंखा जों ताबुक चिन नासिक मुं चिन तिप्रा सान तांबा हामग्राय खायनाय जों तिप्रा सान थिनां तामका जों सोलायनाय जों चिन आमस नासिक मुङा नांगौ जों बिरोधी दल नक सबायनानै बिरोधी दल दंनो सप्रबनानै बिरोधी दल दखान संनानै आबो चिन नासिक मुंया चिन नासिक मुं चिन तिप्रा सान हामग्रायसि आबागै आनि जे पाइथा कक आनि रिक्वेस्ट खायफेरो खाजन ताकुते बुकुक सं कुनु जागा भाइलेन्स तांलायदि
কোনো জায়গা nok khok ta sabai lai di kun jaga dogan hok sogui sabai ta amtingi kun jumana ke jeng tiba tiba sa ang haina hai hambai jaran facebook mi tanai sari kaham toton kaham gore tongmedi tiba sa da file lok thang tiba sa da fa dakte ni phiok jak thang buba grai lok thang hambai